Hello guys, welcome back to my channel. Ang channel गासैखौबो बराय हरबाय. दिनै आं नोंथांमोननो मोनसे खोथा शेयार खालामनो सानदों आरोना. बेखौ कमन बियो. बेनिफ्राय जोंनि गामि एरियाफोराव बांसिनानो आनकमन दे. माने होनोबा बिथिंजायनि मानसिफोरा माने माबा आरोना. गाव गावनि आथिं आखाइनि खोमोन थाया होमबा फिसा फिसानो आरो स्किन मोखांफोरावबो थायोना. फिसा फिसा खोमोन थायो आखाइफोरावबो थायो नै स' बेफोरखौ बिथिंनि मानसिफोरा माने फुयो आरोना फुनानै लायो पार्लारावहाय मा मावो आङो बेखौ आं खोन्थागोन आरोना पार्लाराव माबायदि फुयो मा सना बिसोरो माबायदि फुयो आं नोंथांमोननो खोन्थागोन आरोना फुग्रायाथ' जोंसो नङा होमबा बाट बिसोरो माबायदि मावजायो माने पार्लारावहाय गाव गावनि आथिं आखाइनि खोमोनखौ फुयो आथिं आखाइनिखौल' नङा फुल बडिबो फुयो खायसे बांसिनानो गोबाङानो फुल बडि फुयो आरोना नोंथांमोना आङो जास्ट आथिंनि फुनायखौल' आं नोंथांमोननो खोन्थानो सानदों आरोना नोंथांमोना नायनानै लादो जोंनिबाथ' जोंनि गामिफोरावथ' बांसिनानो खमखा आरो दायो माबायावल'सो सोलिदों उदालगुरि बेनिफ्राय गुवाहाटी इफोरावहाय बेफोर खामानिखौ मावो आरोना बे खामानि माने बेफोर गाव गावनि आथिंनि आखाइनि खोमोनखौ फुयो आरो ओमफ्राय दा गामि एरियानियाहा जोंनिथिंजायनि आरोना बांसिनानो मिथिया बेखौ नायनानै लादो खिन्थु गोबां सायो आरोना जायहा फार्स्ट टाइम बियो एसे सानायखौ हमदांनो हायो खिन्थु फुबाय थाग्राफोरा बेफोरखौ थाल मोना आरो साया आरोना बेनिफ्राय मा होनो गामिफोरनियाथ' आथिंबो सुबावासो आथिं गावबागाव सुना लानो हायो गावबागाव गासैखौबो मावजायो खिन्थु जोंनिया बेयावहाय बेंगलराव दायो जोङो दङना स' बेंगलरावहाय गावनि खर'खौबो खानायखौबो पार्लारावसो सुजाफैयो बेनिफ्राय नैबे आसुगुर एसे गावलाबब्लानो मा होनो पार्लारावसो फैनानै माबा फैयो नेल काटिं खालामजाफैयो आरोना आरो आथिं आखाइ सुजायो बेबायदि आरो स' नोंथांमोना आङो आथिं फुनायखौल' आं दिनै खोन्थानो सानदों मानो होनोबा पार्लाराव मावनायखौबो खोन्थाहर आब' माबायदि होननानै खायसे सोंहरदों नालाय बिनानावमोना स' आङो बिनानावमोननि थाखाय नैबे भिडिअसखौ लानानै फैबाय आरो नोंथांमोना नायलांदो स' लोगोफोर नैबेबायदि फोननाय जायो आरोना दुनाय दायो बिदि फुयो गोबां सानाय मोनो खायसे जायफोर रेगुलार फुगोजाबाय थाग्रा बिसोरनियाव साया आरोना एसेयाथ' सायो अब्लाबो इमाननिखि सानाय मोना आरो जाय रेगुलार मावजायो फुजायो बिदि आरो थ' बेग्सआ गोबां रोखोमनि थायो आरोना चक्लेट बेग्स थायो हानि बेग्स थायो बेनिफ्राय नैबे दा खालामनाया हानि बेग्स बेनिफ्राय गुबुन मोनसे रिका हिरि थायो स्ट्रबेरिनि गोबां फ्लेभार थायो आरोना सनै गोबां क्लिन जानायखौ नुनो मोनो आरोना गोबां मोजां साफा जायो आरो थ' बिथिंनि मानसिफोरा मोनसेबो खोमोन लाया आरो गाव गावनि आथिं आखाइयावहाय सानाया हले गोबां सायो आरोना बेबायदिनो फुयो जोङो बिराद मोजां साफा जाखायो आरोना मोनसेबो खोमोन थाया फुखांनायनि उनाव बिराद मोजां मोनो आरो बिनिस्राय आरो बांसिन मा होनो खोमोन गोनां थायो आरोना मानसिफोरा मानो होनोबा सोरनाबा बांसिन थायो सोरनाबा खम थायो सोरनाबा गैस्राया एसेल' थायो बिदि आरोना खोमोनफोरा स' जायहा थायो बियो फुजायो आरोना स' फुखांनायनि उनावहाय गोबां सोलायनायखौ नुनो मोनो आरोना साफानो नोंथांमोना माखासे सोरबा मिथिखायो जाय पार्लाराव मावग्रा बिथांमोना मिथिखायो आरो गामि बिथोरनिया बारा मिथिया नालाय बेखायनो आं दिन्थिनाय जाबाय आरो स' नाय फारसेनिया फुखांबाय फारसे साइडनिया गोबां खोमोन दङ स' बेबो साफा जागोन आरोना बेफोरखौ फुनाय जाबाय दिन्थिनाय जाबाय आरो बेफोरखौ नैबे साइडनिया उनथिंनि जायो आरोना उनथिंनिखौ फुदों जायो बिनानाव मोना फुनाय थ'
स' बेखौ भिडिअ लानायमोन आरोना स' दायो फाइनालि फुखांनानै हुगारदों आरोना जिजों सुनानै होदों दाउ माबाजोंहाय टिसुजोंहाय स' गोबां साफा जानायखौ नुनो मोनबाय बेबायदिनो बिथिंजायनि मानसिफोरा आउटनिया माने वेक्स फुजायो आरोना नोंथांमोना नायनानै मोजां मोनबाय जानांगौ स' मा होनो आउटनि नलेजखौबो एसे मिथिनांगौ नालाय गावनि हेल्थखौ गावनि देहाखौ माबायदि क्लिन लाखियो बेबायदिनो लाखियो आरोना आउटआवहाय स' नोंथांमोना मोजां मोनबायब्ला लाइक खालामना होदो आरो मिथियैफोरनो एबा मिथिनायफोराथ' गोबाङानो मिथिबाय आजिखालि ट्रेन्ड जाजोब्बाय नालाय दे थुदो माथ' थांगासिनो आं फैगोन स' नोंथांमोना मोजां मोनबायब्ला लाइक खालामना होदो आरो गोदानब्ला आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै लादो आरो मानो होनोबा गोदान गोदान भिडिअसखौ एबा मा होनो गुबुन गुबुन आपडेटफोर मोनलांबाय थागोन बेबायदिनो स' गोजोननाय थाबाय थेंक इउ स' माच फर वाचिं गासैखौबो बाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन